सप्तासेयाव खनसेल' बाद जायो माने देवबाराव आरोना देवबाराव मानो बाद जायो मिथिगौना नों देवबाराव आइ आफाया बेयाव फैयोना बिनि थाखाय बेयाव फैया ओमफ्राय देवबारनि अनगाथ' दैलि बाराव बेयाव फैयो आरोना बिसिनायाव उन्दुआ मानो होनबा बिसिनायाव दावराव जायो होननानै बे हायावसो फैनानै Good morning guys, hello everyone, welcome to my channel. So guys, asa खालामो नोंथाङा बयबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ. So guys, आङो दहाय मोनसे भिडिअ नुदों फेसबुकाव ओरैबायदि फाग्ला रेकर्ड बियो फाग्ला रायलायखानाय आरो सोरथाय मानसिफ्राबो ओमफ्राय रायलायग्राफ्राबो ओमफ्राय सोरबा भइसखौ खोनाबा बा मिथिनो हागौ ओमफ्राय आं बे भिडिअ क्लिपखौ दा होनो हागोन नोंसिनो खोनासंलांबानो जाबाय ओमफ्राय माबा नाफाम सिखावफोरनिसो रायलायनायाबो ओरैबायदि फाग्ला जानला मानलासो रायलायलाबायदों गोदाव सोरावनो. स' गाइस नोंथांमोनाबो ओमफ्राय बे भिडिअ क्लिपखौ आं होनो हागोन ओमफ्राय नोंसोरबो खोनासं ओमफ्राय मिथियोब्ला अननानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय बेयाव कमेन्ट बक्सआव सोर बियो ओमफ्राय आरो सोरबाथ' मिथिखागोन भइसखौ खोनाबानो आंथ' मिथिथाराखै सोरथाय अननानै मिथिब्ला खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय मानो बिदि रायलायनानै भइस रेकर्ड हगारना लानांगौ गोदाव सोरावनो गावसिनि रायलायनाय पार्सनेल खोथा रायलायनायफोरखौलाय मानो हगारनांगौ बेयावलाय दा जोंहा ओमफ्राय हेडफन गैयाबा इउज खालामजाया बे साउन्डखौ नोंथांमोनाबो हेडफन दंबा इउज खालाम ओमफ्राय आरो हारसिङै नाय जाहाथे खाथिफ्राव थानाया उसुबिदा मोना ओमफ्राय नोंखौ गाज्रि मोना बिनि थाखायनो नोंसोरबो हेडफन लानानै खोनासं आरो इउज खालामबानो जाबाय. स' लोगोफोर बिदिबा आं भिडिअ क्लिपखौ होनोसै नायलांबाय थादो नोंसोरबो. सप्तासेयाव खनसेल' बाद जायो माने देवबाराव आरोना देवबाराव मानो बाद जायो मिथिगौना नों देवबाराव आइ आफाया बेयाव फैयोना बिनि थाखाय बेयाव फैया ओमफ्राय देवबारनि अनगाथ' दैलि बाराव बेयाव फैयो आरोना बिसिनायाव उन्दुआ मानो होनबा बिसिनायाव दावराव जायो होननानै बे हायावसो फैनानै खैथायाव थांनो मिथिगौ सारिथायाव सानसेखालि बैयाव सुंख्रांमोना लोगो मोनदों बेखौ खोन्थादों नोंनो सुंख्रांमोना बेयाव खारनो ट्रेनिं होदोंमोन खोमा बेयाव ओइ लामायाव लोगो मोनदों बेखौ आं खोनादों माने बेयो ओरै थांबाथाय फनाव लाइनाव दोनखायोना आंखौ बेयो आंनियाव खोनादों आरोना सुंख्रां बैयो मा नाममोनलाय राकेश बिसोरो खारनो फैदोंमोन. दिनैसिम रन्जना समायला बाथौनि बै रायजोनि बाथौनि समायलानो होलायखौ लानो हागोन नामा बिसारावसो मिथियो आं मिथिगौ बियो हाजासे थगायो खिन्थु दा थगायला इबो मिथिबाय सिगां थगायदोंबा थगायदों दालाय बोरैथो थगायदों दा थगायनाय नङा इयो सिगांफोरनो बुंनाय जानांगौ नङा मैया दाख्लैनि गेजेरावसो टुनटुलिया बे बालिफुङाव थांनायनिफ्रायसो मिथिबाय ओमफ्राय टुनटुलाजों माला रायलायनो मोनो माला रायलायनो मोनो टुनटुलाजोंलाय मैयाबो रायलायदों माथो आङो दाख्लैबो रायलायदों माथो देवबाराव खोन्थादों नाथाय इलाय रन्जनालाय आंनि सिगाङाव बुंहरदोंसो थगायनो होनला होननानै बुंहरदों माथो माब्ला हजोंहाय थानायाव देवबाराव फैनाय ना शनिबाराव फैनाय फैदों ओमफ्राय हजोंहाय थानायाव बुंहरदोंमोन इयो आंखौ थगायनाङा होननानै ओमफ्राय देवबाराव जों मिथियो ओरैबायदि सेल्फिस ना रन्जना होमबा आरो सासेल' नङा आं दा बुंबावलासो मिथिबाय सोरबा बुंदों इनि फाव सासेल' नङा बेखौ समायनानै होनांगोन होनब्लासो ओंखारगोन सासेल' नङा दायखौ बारग'गोन होनना सानदों नामा बिदिसो थगायनानै बारग'नाय जेबो मिथिया बिसारावसो मिथिदों दिनैसिम आं बुंनो हायो आरोना आंथ' बाहेरायाव थांनानै बेखौ खनसेबो लोगो हमहैयाखै आरोना बा आं बेखौ लिंहरफेराखैबो बिदिनो फैखायो आंनि रुमाव मिथिबाय मालाबाथ' राजायाथ' साफारिनिफ्राय फैयोमोन ना 8थानि सिगांबो फैनानै थाफैयोमोन आंनि रुमाव बेनि गासिबो गोरोन्थि
आं इखौ पस्ट खालामना लिंहराखै दा मुलि होना लिंहराखै खिन्थु नोंना गोरोन्थि जादों आंखौ मुलि होदों होननानै बयनिबो सिगाङाव खिथानाया नोंजों बेयो थांदोंमोन नालाय बेयो थांनाया मायाव थांदोंमोन मिथिगौ ना आं खोन्थानोसै जेब्ला आंना बे आथिङा लेंग्रि जादोंमोन ना होमब्ला आङो रन्जना आंखौ माने गारनाय बायदि जादोंमोन आरोना सानथाम ना सानब्रै फन हराखैमोन आंनाव मिथिबाय नों फैखालिनो 25 तारिखआव फैदोंना नोङो सफैदों माने इयाव 25 तारिख खालि थांदों मिथिबाय खोन्थायाखै नोंनो हिमन्तआ माला थांदोंमोन आं मोनखादोंलै नोंखौ आं माबायावनो जुबलि स्कुल फैनायावनो जुबलि स्कुल एसे ओरै लांगनानै मोनखादों आं सासे मानसि खोथाहरखादों ओइदिनखालिनो थांदों माने आङो ओमफ्राय इयावहाय रायज्लायदों आङो गावजों माने रन्जनाथ' आंखौ गारखाबाय नालाय ओमफ्राय आङो सानदों आरो माने आंनाव उदैयावबो गथ' दंमोन आंनाव आं थगाया आं रावखौबो थगायनो साना बारा मिथिङावबो आं थगायनो लाया मिथिबाय उदैयाव गथ' दंमोन आंनाव मास मोननै जाबायमोन खोमा एसे बारबावबायसोमोन ओमफ्राय बेयावहाय आंखौथ' आलाय सिलाय खालामबाय आंथ' नोंखौ फैदों होनना मिथियाखैमोन ओमफ्राय बेवहाय सानदों आरो बे गथ'नि सोर सिनायथि जागोन बा बे गथ'खौ आं माजों गारगोन आंनावथ' फैसाबो थाइसेबो गैया रन्जना 1000 हरदोंमोन आंनो माने आं बिदोंमोन नालाय फांखा बायनो होननानै माने गरम बोथोरबो जाहांबाय नालाय फांखायाव थानो होननानै फांखा बायनो होननानै फैसा बिनायाव बियो आंनो 1000 फैसा हरदोंमोन ओमफ्राय बेजोंनो आङो बेयाव थांदों आरो ओजोंनो ओमफ्राय आं नायाखैबो बियो बा नामबो सोङाखै दे ओमफ्राय आं होनदों आं सासे सेंग्राखौ मोजां मोनोमोन खिन्थु बे आंखौ मोजां मोनला आं दा बेखौ बावनो हायाखै होननायाव बे आंखौ मा खालामखो मा खालामाखै बेनि खोथा बे आंखौसो जारिदोंना ना रन्जनखौसो जारिदों बे मिथिया ओइ रन्जनजों आंजों फट' थानाय दंमोन ना हराव गस्ला गोसोम गानदोंमोन बियो ओमफ्राय आं सुइटार गोसोम ओमफ्राय दख'ना गोसोम फुला ना मा गानदोंमोन ना बे फट'खौ होदों आरो ओमफ्राय बेखौ जारिदों ना मादों ना बेनि खोथा खिन्थु आं बे फट'खौ होदोंमोन आरो बेनो ओमफ्राय बियो आंखौसो जारिदों ना बेखौसो जारिदों ना मोजां मोनलायनायसो जारिदों मिथिया ओमफ्राय जेन'बा रन्जनाथ' आंनाव फन हरफिनग्रा जाखाबायमोन आरोना होमबाबो आं थांदोंमोन अजानाव ओरैनो दा आथिंखौबो नायथावथाव होननानै ओमफ्राय बे आंनाव फन हरफिनग्रा जाबायमोन ओमफ्राय ओइदिनखालिनो आं खारनाय जाखाबाय ओमफ्राय आंनाव फन हरबाय थाखायो ओमफ्राय होमबा बैसानि प्रनयलानि ना प्रनयलानि आथिमंगलबो जादोंमोन ओमफ्राय आंनाव फन हरबाय थाखायोमोन ओमफ्राय साननै ना मा थांनानै बे आंखौ जनायावबो लोगो हमनो थांदों गोबाजोबदों बियो ओमफ्राय बेयावबो आंजों उन्दुनो मोनैनि बोराबदों बियो मिथिबाय ओमफ्राय आं बेजों उन्दुदों बेयावबो उन्दुनानै अखानायै फैबावामोन इयो नों फन हरदोंमोन ना नों जनायाव दं होननानै आंखौ बुंहरदोंमोननो इयाव इबो आंबो खारदों माने आं नोंखौ हमै जानो गिनानै ओइथिं थांदों माने हाजो गुदिथिं रन्जनाबो आंखौ खारफालांनानै आं रन्जनखौ नों थांदो होननानै रन्जना आंनो सिम गंसे होबोदों होयो नम्बर 1 ना मा ओमफ्राय सिम होबोदों बियो आंनो ओमफ्राय सुइटारखौबो होबोदों आरो ना ओमफ्राय बियो फैबाय ओमफ्राय आंनियाव थाबोबाय आरो मिथिबाय बेनो इयाव सोरनि दा गासिबो दा आंनि ना जेनेबा इयो आंखौ गोसथोआबा मानो होसोलांबाय थादोंमोन आंखौ बेनि सिगाङावबो अनेक बाथ्रा दं आं बेखौ एसेबां मोजां मोनाखैमोन बेसो आंखौ मोजां मोनदोंमोन सोबालायनो मोजां मोनदोंमोन होननो हायो आं दाबो खिन्थु आं बेफोरखौ आं जेबो बुङा मिथिङाव गासिबो दायखौ नायनो लायो मिथिबाय नोंबो जेबो बुंनाङा गासिबो दायखौनो आंनि सायाव लादों रन्जनखौ आं जेबो दाय मानोना आंखौ दाबो जिउजों मोजां मोनो गासिबो दायखौ आंनि मोजां मोनो आरो रन्जनखौ आं मोनाबा जिउआव आं गावखौनो मोजां मोनगोन
हारसिं हारसिं नै दाख्लैहाय बोरैथो रन्जनखौ बावबाय होनबाय दं yes बेथ' बावबाय दं होनबाय दं दालाय बोरैथो मोनाबा रावखौबो लाया होनसै लायाब्रा माने रन्जनाथ' आं अलरेडि बावखाबायना दा ना आं रावखौबो लालाब्रा बेनो थांखिया रन्जनाथ' आं अलरेडि बावखाबाय जाय बायदि मानसिया बावामोनब्ला दा आंखौ इसेबां मोजां मोनोमोनब्ला मानोथ' फैनो लागोन सानना नायदो बेयावनो आंखौ मोजां मोना होननानै आरो होमबाथ' नोंखौ जों खाबथाना होबा नोंनो मोजांसो जाबाय ओहो ओहो मिथिबायना मोजां जाबाय ओहो जाहैबाय ओहो होमबालाय बोरैथो नोंलाय मोनाबा रावखौबो हाबा जाया लालाब्रा आङो माने नों खाबथाना होबाथ' नोंनो मोजांसो जाबाय ओहो ओहो नै खोनासं जाय बायदि मानसिया आं लाजिनो रोङि मानसि नङा जाय बायदि मानसिया आंखौ मोजां मोना बेबायदि मानसिखौ आं जबरदस्ति मोजां मोननोबो गोसो गैया मिथिबाय दिनै आंखौ रन्जना मोजां मोना आं बेजों जबरदस्ति हाबा जानांगौ खोथा गैया गैयाबालाय दालाय बोरै नेंग्रायबाय दं नेंग्रायदों आं दुखु मोनदों रन्जना आंखौ हाजासे मोजां मोनबाय आंजों हाजासे इन्जय खालामबाय बा आंजों हाजासे उन्दुलायबाय बा आंजों हाजासे गथ' गारलायलायबाय बा मानि थाखाय वाय मानो आरो रायजोफ्रा आंखौ जबरदस्ति हाबा होबा बे जुदि आंजों गोजोन गैयाबा साननैसोनि उनाव बे सोरबा सिख्लाखौ गोसोथोब्ला बे नोंसिनि खोथासो जालायबाय संसारा गोजोन जागोन बे नोंसिनि खोथा जालायबाय मा आंनि संसारा गोजोन जागोन ना नोंसोर नायनानै थानांगोन नायनो ना नों मिनिनो आंनो नोंखौल' मानो नायनो बे नोंसिनि खोथा जालायबाय ना नों मिनिनो थाखाय आंखौ हाबा होनो मिनिखांखा मानो मिनिया जानो मिनिजानो गिनानै गिदोंबाबो माथो खामानिखौ मावनो गोसो लायदोंमोन राइट खामानिखौ मानो खिन्थु मावनो आं एसेबां गोसोआखैमोन बेखौ बै सोबा जानायनि बाथ्रानिफ्रायसो अय आंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो होननानै थैनो थांलायलायनायखौ नायनानैसो आंखौ हाजासे मोजां मोनमारो होननानैसो आंबो गोसो होनो नाजादोंमोन इनिफ्रायसो रिलेसनाव थानायाथ' दिनैनिफ्राय आं मैया गफि बिमाजोंबो रायलायदों गफि बिमायाबो होनदों बै गफि खारनाय दिनखालिनो दैलां बायदोंमोन खोमा नोंनो खिथाहरदोंना खिथाहराखैमोनथाय ना नोंजों रायलायखायाखैमोनथाय आंजों रायलायाखैलै बिश्वकर्मा बायबा मा जायो मिथियादां दैलां बायनाय ना दैलां बायनाय ना मिथियादां मा मासावमोन गथ' खारनाया कफि खारनायनिफ्राय बबेस आं दाबो रन्जनाबो नंखाय होननानै बुंनो हाया बेखौ रन्जन आं बबेस ओमफ्राय स' गाइस नोंथांमोनाथ' खोनाबाय ओमफ्राय बे साउन्डखौ खोनानानै माबायदि मोनखो ओमफ्राय हमनोथ' हाबाय सोरबा सोरबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव आरो सोरबाफोर गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम एन्ड शेयार खालाम स' लोगोफोर आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन नोंथांमोना अननानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामथार आरो शेयार खालामथार निस्सय खालामगोन आंबो आसा खालामबाय थेंक इउ स' माच गाइस जोबजासिम भिडिअखौ नायनो थाखाय